खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ भारतआव हरखाबै फिन आरोबाव उदखारि गाग्लोबनाय जागोन नामा? पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव फिन भारतआव नोजोर होबावदों नामा पाकिस्तानी उदखारिफोरा? जेराव फिन आरोबाव भारतआव पाकिस्तानी उदखारिफोरा हाबफैनाय खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिहार पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला पाकिस्तानी उदखारि हान्जा जैश-इ मोहम्मदनि 3 उदखारिफ्रा बिहाराव हाबफैदों। बिहार पुलिसनि गाहाय मावख'आ दिनै बिसायख'थि जानो गोनां रायजोफोराव पाकिस्तानी उदखारि हान्जा जैश-इ मोहम्मदनि उदखारिफोर हाबफैनायनि सोमोन्दै इन्टेलिजेन्सनि रिपर्ट मोननायनि उनाव भारतनाङैनो सांग्रांथि फोसावदों। बे समाव हाबफैनाय उदखारिफोरनि सिनायथिफोरखौबो मोननाय जादों आरो सिनायथि मोननायनि गेजेराव पाकिस्ताननि हाशमेल आली, आदिल हुसैन आरो मोहम्मद उस्मान होनना सिनायथि मोननाय जादों। हादोराव बेसोर उदखारि हाबफैनायनि जाउनाव गोबां सावरायजादों आरो सांग्रांथि थानोबो खावलायदों नोगोरारिफोरखौ। जों मिथिगौदि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव गिख्रंथावै भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोम आरो खायसेफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो बेनिफ्राय इयुनाव जाहाथे भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहाया जाबावा बेनि सायाव सांग्रांथि थानो खावलायदों। नाथाय उदखारिफ्रा गिबियाव दावहानि इसाराखौ दिन्थिनानै होग्रोयो, जेराव भारतआव गोबां खेब उदखारि गाग्लोबनाय जाथाया जाबोदों। नैथि खौराङाव दङ नलबारियाव सोमजिदों मोनसे इनाय जाथाय। गोबां समफोरावनो सिखाव फालांगिरिफ्रा बायदिसिना खावनानै आयेन बादियै साजा मोननाङो आरो साजा मोननायनि उनावबो खायसे दुथांफोरा सिखाव मावनायनिफ्राय गोजान जानानै थायाखै। बे खेबाव सासे सिखाव डाकातिया एबा बिथाङा ग्रुप लाना फैनानै फिसायखौ बुथारनानै लुथिनाय जाथाय सोमजिदों। जाय जाथाया नलबारियाव मोनसे सोमोनांनाय आरो दुखुनि थासारि लाबोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिल्ला कमिशनार बिबानाव साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय प्रमद बर्मनआ बिसि फिसाय न'आव थाबाय थानाय समावनो दुथां सिखाव फालांगिरिफोरा खाबु लानानै बिसिखौ साखाथियाव दिरुंजों खाना दोननानै बिसिनि मोखाङावनो बुनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बेराफारसेथिं दुथां सिखावफोरा न'नि गहेना, सना आरो माखासे रांफोरखौ लुथिनानै लाङो होनना फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। जाथायथिलियाव उनाव जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव नलबारि पुलिसा सहैनानै प्रमद बर्मननि गोथै देहाखौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरो आरो सिखाव फालांगिरिफोरनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। थामथि खौराङाव दङ फिन आरोबाव सोमजिदों बिटिआरआव देहायारि फालांगिरि खालामनाय जाथाय। इद्रिस आली आरो डेभिड राबा मुंनि सानै दुथां सुबुङा 500 रांनि बेसेनाव फालांगिनि थाखाय दैथायहरदों लाइमोन सिख्लाखौ, जेराव गुबुन हादोरसायाव सिख्ला दैथायहरनानै रां आरजिदों। बेनि लोब्बायावनो सानै डिमाकुसिनि लाइमोन सिख्लाखौ खादों हिन्दु आफादनि मावथिफोरा, जेराव भुटानाव हर थानो थाखाय थांबाय थानाय समावनो हमनो मोनो मोगा-मोगि सौग्रावलायनानै, जेराव बैसोर लाइमोना इद्रिस आली आरो डेभिड राबानि सायाव अजद दिखाङो दि हिन्दु सिख्लाखौ गोसो थोफ्लानानै हाखराव खोख्लैनो नाजायो होननानै फोरमायथिदों सानै हमजानाय लाइमोना। बेराफारसेथिं हमजानाय सानै सिख्लाखौ आफादा पुलिसनो गथायो होनना फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महलारिया सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरखौ बिदेशी होननानै बुंदोंमोन, जेराव बे बाथ्राया दासिमबो जोंनि गोसोआव अर नाङो। जाय बाथ्राखौ बुंदों सासे बिश्वनाथनि थागिबि सांग्रां सुबुङा, जाय ओनसोलनि सुबुंफोरखौ बिदेशी बुंनानै बुंदोंमोन। बे ओनसोलाव फैनानै भट बिफैनाया साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। बेफोर बाथ्राया गोदानै बिटिआरआव सोसनजानाय गहपुर हालामनि सासे सांग्रां नोगोरारिनि। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोबां बाथ्रा बुंबावदों। मोनसे समाव बिटिसिआव बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारिखौ लानानै गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर दंमोन, नाथाय 17 बोसोर खुंथायनि उनाव बिथांमोना गहपुर हालामनि एबा सनितपुर आरो बिश्वनाथनि जेंना जेंसिफोरखौ बारा गोसो होनायखौ नुनो मोनाखै। बै समाव 2006 मायथाइनि उनाव मोनसे आन्दोलन जानाय समाव बिपिएफ दोलोनि फरेस्ट मिनिस्टार आरो पन्चायतनि दैदेनगिरि थानाय समावबो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि फारसे आगानसेबो आवगायि दैदेनगिरिफोर दंमोन होनना बिथाङा बुंदों। जाय सुबुंफोरा जोंखौ गनायाखै आरो जाय सुबुङा जोंखौ बिदेशी बुंबाय, जाय मानसिफ्रा जोंखौ बिटिसिनि नागरिक नङा होननानै बुंनाय बाथ्राफोरा दाबो गोसोआव दं होनना बाथ्रा बुंदों सांग्रां सुबुङा। अनजालि दैमारिनि एपिबि राजखान्थि दोलोनि नैथि खोन्दोनि बिजाथिनि मुं फारिलाइखौ दिनै फोसावनानै होबावबाय। बिथांमोना गासै 8 बिजाथिफोरनि मुंफोरखौ फिन आरोबाव फोसावनानै होदों, जेरै 2 नं गुमा बियाबाव एमडि दिलबार हुसेन,
4 नं जमदुवार बियाबाव हारक्लुलास बसुमतारी, 8 नं सराइबिल बियाबाव नारा बसुमतारी, 9 नं बनरगाव बियाबाव मनज मोसाहारी, 19 नं तुरिबारि बियाबाव रसराज बसुमतारी, 17 नं सुबाइजार बियाबाव रसराज बसुमतारी आरो 22 नं दारांगाजुलि बियाबाव मनज गयारी आरो 40 नं रौता बियाबाव प्रमद बसुमतारी बिथांमोननि मुंफोरखौ फोसावदों। मिरु सोरखारा खुस्रा फाननायखौ बांहोनो थाखाय भारत ब्रान्डनि सिङाव भारतारि आबाद समबाय आफाद लिमिटेड आरो भारतारि हायुङारि समबाय बाहायग्रा आफाद बायदि समबाय आफादफोरनो गम आरो माइरं बायदि 10 लाख टन गोनांथार बेसादफोर रानदों। बेनि फिथाइ महरै बे गोनांथार बेसादफोरखौ बायगिरिफोरनो हाथाइनि बेसेननिफ्राय बाङाइ बेसेनाव जगायनो हागोन। बबेखानि सोरखारा थि खालामदोंमोन दि बे समबाय आफादफोरा मोनसे रादाय होनांगोन दि गोदान स्टक बुथुमनायनि सिगां थिखानाय बिबांनि फाननायखौ फोजोबनाय जागोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला नेपेड आरो एनसिइउआइआ गावसोरनि स्ट'र, मबाइल, भेन, ई-कमार्स प्लेटफर्म आरो गुबुन जथायनाय खुस्रा फानग्राफोरनि गेजेरजों खुस्रा फाननायखौ बांहोनो थाखाय माइरं फाननो जगायगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय गिबि रानलायनायनि 3 दाननि उनाव नबेम्बरनिफ्राय जागायगोन। माइरंनि बयनिख्रुइ बांसिन खुस्रा बेसेना 10 किल'ग्रामनि थफ्लायाव 340 रां आरो गमनि थफ्लायाव 300 रां थि खालामनाय जादों। दिनै आसाम सोरखारा रायजोनि 9,704 मुलाम्फागिरियारिफोरनो स्कुटार राननानै होदों। स्कुटारफोरखौ आसाम रायजो गामियारि जिउ राहा मिशननि रायजोआरि केडारफोरनो सखि एक्सप्रेस बिथांखिनि सिङाव राननाय जादों। बे राननायाव कानापारा जुनार फाहामथाय बिगियान फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों राननानै होदों। बे हाबाफारियावनो रायजोनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे पन्चायत आरो गामि जौहां बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासआबो नुजाथिदों। आसाम रायजो गामियारि जिउ राहा मिशननि सुबुं समाजारि केडारफोरनो बे स्कुटारफोरखौ राननायनि थांखिया गाव हेफाजाब हानजाफोरनि खामानिखौ बांहोनाय आरो दावबायनायनि खरसाखौ बाङाइ खालामनाय आरो सोरजिलु आरो आयखौ बांहोनाय। फरायसाफोरा फरायनायाव गावसोरनि सिङारि देहायाव बबे आयदाफोरनि फारसे गोसो दङ बेखौ नायबिजिरनो हानाय मोनसे आदब, जायखौ बिटिआर खुंथायआ बिटिआरआव फरायसाफोरनि थाखाय बाहायदों। जोंनि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ फारसे आगान सुरनायाव बबे दिगथिं थांनो नांगौ बेखौ लानानै मोनसे जर'खा मावथांखि बानजायदों, जेराव जोंनि गोबां फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जाहैया। बेखौ नोजोर होनानै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा थांनाय माखासे दान सिगां इडुकेसन इनिशिएटिभ मुंजों मोनसे थांखि फोसावदोंमोन, जेराव फरायसाफोरनो गोबां खाबु जगायनायजों लोगोसे फरायसाफोरनि देहा इसिङारि सोलोंथाइ लानो गोसो जानायखौ आनजाद नायनो हानाय मोनसे नायबिजिरनायखौ ज' खालामनाय जादोंमोन, जायखौ DMIT टेस्ट होननानैबो मिथि मोननाय जायो। आथिखालाव बिटिआरनि गंब्रै जिल्ला फारियै अदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि फरायसालिमा गोजौसिन गेजेरारि फरायसालिमाफोरनि 11 आरो 12 थाखोनि फरायसाफोरनि DMIT टेस्टखौ बेसेन लायालासे एडुकेसन निउ इनिशिएटिभ एडभाइजारि बर्डनि सोद्रोमाफोरा मावफुंगासिनो दं। बेबादिनो थांनाय सानखालिबो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि 11 आरो 12 थाखोनि फरायसाफोरनि थाखायबो बे नायबिजिरनायखौ मावफुङो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।